भरला दैसायाव दालां गैयैनि खैफोदजों जुजिनाय आरो जेंनाजों मोगा-मोगि। उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुंडनि सिङाव थानाय सान्तिपुर VCDCनि उदालगुरि जौगाखां खोन्दोजों सामलायजानाय सान्तिपुर सप्ताहिक बाजाराव दिनै भरला दैसायाव दालां गैयैनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बाजार खालामहैनो हायासै। जायनि जाहोनाव बाजाराव बारलांनो हायैनि जाहोनाव लामायावनो मैगं-थाइगं मुवा बेसादनि बाजार खालामनो गोनां जादों। बोसोरफ्रोमबो बेबायदिनो दुखुनांथावै रायजो जाबोनो गोनां जादों बनगुरु माजुलि बाप्टिस्ट ओनसोलनि रायजो राजाफोरा। दिनैसिमबो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा नोजोर होआखै आरो भरला दैसायाव दालां बानायनानै होनायनि जेबो आखायाव लायाखै। थाबैनो दालां बानायनानै होनो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। संख्रि जानो लायनांगौआव जों मैगं-थाइगं एसे फाननो थांनायाव दै बारनो हायासै, खस्थ' मोनबाय थायो। जोंहाबो फिसा-फिसौ फिसिनाय बोरला दैसायाथ' बिराद गुवारैनो देरबाय आरो गथा खारो, बे गथा खारनायाव जों बारनो हाया आरो मालाबा सम बिदिनो खारनो जोंहा बिराद खस्थ' होयो मानसिखौ। दिनै बारनो हायासै आरो बै खनसेयाव बारनो हायासै ना, लामायाव बिदिनो कास्ट'मार गैयाबाबो न'आव जोंना फैनाय जाबाय। बेखौ थाबैनो माने दलांफोरखौ बानायना होबा मोजां जागोन आरो। दिनै बे सप्तानि मोनसे हाथाय जायो सान्तिपुर जायगायाव। दिनै दै देरनायलाय बारनो हायैलाय जोंनि बे बनगुरु तिनिआलि सकआव मोनसे हाथाय खुंनाय जाबाय आरो बे हाथायाव जायहा जि नांगौ बे नांगौखिनिखौ एसे मोनसाबनो हागोन। बे दालां गैयैनि थाखाय जोंहा गोबां उसुबिदा आरो बे अतिहिग्रे जोंनि बे सान्तिपुर आरो बनगुरु थांनाय आरो फैनाय बे दालांखौ एसे बेबस्था लानायखौ आं इसा खालामो। सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायो, सरकार बे बेबस्थाखौ थिग खालामनांगौ। रायजो राजानि थाखाय सुबिदाखौ खालामना होनाया मोजां।